ফিরক পর্যন্ত তিনি সর্ব কামলাঙি মা সাখা মনো যদি जों म থেকে উদ্ধার না গায় চিনি ম রাজ্য চিনি শাসন নাংনাই চিনি মুখ্যমন্ত্রী নাংনাই চিনি ত্রাং মন্ত্রী না নাংনাই চিনি শাসন বিসিং দিতে जों बोरै रंनो मुक्त खायमाननाय अमुक थों दंमा कगेब आनि यंगरा सुबजा बजखन आईपीएफटी क्षमता फाइफ्रु सीपीएम चेयरमैन दंमा पौरसभा पौर चेयरमैन दा ताम स्राम का बहत आईपीएफटी चेयरमैन थाखाय कोके मेबार एनसी संकल्पर खाबो नगो सारिगं हेनसाव मन आसल दं आईपीएफटी दा नरेनबा मुताइते नि सागामनो खूब हामजा कायत कयेकदिन आया नगो फुन खायनिका ताबगान यंगताम सा ए बबं जाग्लियान सा ताक बबो आईपीएफटी गोबां जाग्लिया बबो ताक म थान बखां दं ए अमुं खासो थानसानि मारि आयत अरस मा हिननायजो बहाय चेयरमैन चंग रिजाक फारो जुदि आ लामा जाया लामा गाहाम जुदि हाजार हाजार बरक फैखाय वानसा फादार सारक जोंनो कुनु दिन साजन खायमाया महा जोंनो साजन खायनाय जों थानसा मांनाया जोंखौ नरके चंगना बुयुंनि बिरुद्धे पर्यन्त बसाइजि गांका फ्लाइ फ्लाइ सानाय जानाय बोताम खाया दंबा नय बजें मा साबो साब लाया दबा हा आनी जुदि बखा परिष्कार आं जुदि देशनि नेता हांखाय गुबै कक सानानान साहस दंना नांनाय जायति गुस्ति साबबा दफानो जरा हामजागै जबाव आंबाय दंनाय बनान जायति बनान गुस्ति आनी आसाय फुरखाय बक कायसानि अक कायसानि आसाय फैका आं होनाय थानसान मारि हिमदे बहनाय फादार सारक बैसे मा दंनाय बले आनी दाखु गुमाया दिनि जारावरा फायनाय ओ मिसिलो फायनाय बड़ चिने आसल दाखु गायचे मनानि जायति मनानि दफा मनानि संसार जों हायके जों मान हारो जों ताक जेंबाय जासाय खायले बायर खायबाय 8,500 निनि क्लार्क मास्टार अफिसार डेभेलपमेन्टनि विभिन्न पोस्ट एग्रिकालचार फिशारि एनिमेल हाजबेन्ड्रि गोबांमा दप्तरो प्राय 8,500 बेकार शुधु एडुकेशन चाकरि अबरनो लांनाय बेकारनि बखा बायनान कुनो कक करे जों फायमानि उलो नरनते चाकरि लांनो चिनि रिक्रुटमेन्ट रुल्स सिखरिग्रा खायचे आ रिक्रुटमेन्ट रुल्स फाइनाय अधिवेशनो जों इंट्रोड्यूस खायनाय आ रिक्रुटमेन्ट रुलनि परे प्राय 10,000 बेकार आगामी दिन एडिसिन फेगेनो जों चाकरि लांनाय हायचे हायगे आगुगै मा दङ बुइ लामा स्रामिया जों लामा स्राम मा दङ नरकुपुरु खोनाका अर लिभार सकलाय किडनी सकलाय चेन्नाई मा थाङो किन्तु बुबाग्रानि लिडारशिप तीव्र मथानि नायमानि बाय दिनै एपोलो हास्पाताल निनि कुमलन खेरें बारो सपायनांनि दखाय एवं जारा नार्स खायनाय दं नार्स परिजाग्रो और प्रेमलाल दंना बले प्रेमलाल को आंबे मालायका बोथां प्रेमलाल नो आं साजा दिनै मिथिलो फायदे प्रेमलाल फा फायका याक तिसार बरो दं कुनु जागा दं ओ वेरी गुड आरो प्रेमलाल आंबे मालायका बसाव दारा आनी बसाजे उनाव नार्स ताज खाई तो माने ताबु पेन्डेमिक फिरक फैगा आं प्रेमलाल मियान साइरो ब्रादर डोंट वरी तावाना दे अनिमेश देबरमा अरनर नेता स्रामका निन बसाजनि नार्स चाकरि नाय साइग्लां गाय बिनि बसाजनि नार्स चाकरि अवश्य नाय जों केबनो उक्लगो जों केबनो खिक्लाई हायचे गोरबस्ती हिने अन बरो नक सेई थाबाय गायचे 22 परिवार बारा करिगाबो प्रेमलाल नांनिया सागा एकटा गोरबस्ती बरो नक सेई मांगला नरगम थाई खिक्लाई अरनो नंग थ्री खिक्लाये नंग अरो जन्म अ हावन नंग जन्म मनंग पारा मनंग नक नगरन मा दं नायचे बरनो जों गाट मारनाय बरनो जों मर्यादा मारनाय अमति प्रामथानि दाहारनो आइगे थानजा फायनाय केबन बसार नार्स परीक्षा तांनि चाकरि यांनाय किन्तु मा नासिंनाय जोंनो कागज पत्र चापनानि आंनो गायसा ड्राइभारनि चाकरिनि बागै एप्लाइ खायमानि
आइजुक बसावै दिनै बुइनु गियासानि खार खारि जिनिन क्वाटाराव फायो तांगै नोंसोर कारण बुइनुखै तामनि बागै खुंलों थांगनिबा जाबाय मालाय हिन सोंजांनाय आनि बुमुंनो ननो मुइथु ख्लायदि क्लांमांखाय ओ 20 जन आंबो खरक सांनिने आं बनो साखा निन स्लाय 30 जन आगे